समायना सिख्लामोनलै बेलाय बेसे समायना सिख्लामोनलै आसोल फनफिनसै नामा थौ ओजा रथ'लै मामोनबा जार'नि मुङा मामोनबा आंनि मुङा समायना नोंना सोरबा मोजां मोननाय दं नामा औ दङ दे होमबा औ दे ओजा रावबो जा थांनायलै नोंखौनो लोगो हमनो फैदोंमोन आदा अ नंमारगौ नामा औ बेयाव जिरायफै खेबनै बियो दा आंनि सेरावनो दं माने आं औ बिसोरथ' आमखानिसो फिसाजो मा खालामदो बिसोरलाय बेयाव मादैनो खोथा हैनांसिगोन मादै न'आव रावबो गैया नामा दं मामोनबा आं मोनसे गोनांथार खोथा लाना फैदोंमोन जिरायफै बेवहाय अ दे जिरायफै बेवहाय अ दे जागोन दे अ मादै थारमाने आदैया गैया नामा न'आव गैया बियो फोथाराव थांदों नामा आं थारमाने ओइ जोंनिफ्राय फैनायाव नोंनि नोंसाजोखौ सोरबा सेंग्राजों आङो रायज्लायबाय थानाय नुबोदों आं बेखौसो खोथानो होननानै फैदोंमोन नंगौ नामा बिदिब्लाय बिफानो खोन्थानांसिगोन र' नों खोथाया नोंनि खोथासै मादै आं थांथ'नोसै नामा होमबा दे होमबा जेबो मोनजासै आरो दे जेबो नङा दे थाथ'लायदो होमबा अ आदैमोना मा खालामदो इयाव औ आदै नै गेम गेलेबाय दं मामोनबा आदै माबालै बैयाव समायनाया बे कालभाराव जनानै माबा सिनाय मोनि सेंग्राजों रायज्लायबाय दं ए नंगौ नामा आदै आंबो सिनायना मोनासै ए हिन्जावसाखौल' सिनायना मोनदो बै कालभाराव दे होमबा जों थांनि अ दे थ' दंफां सिङाव जना रायलायनोसै थौ मोनमारो नंखायसो खोमा नङा नोंखौ थार गोसोजों मोजां मोनमारो बेनोमोन नामा सेंग्राया औ बेनो